नुरजनपारा गामियाव P&RD बिफाननिफ्राय SOPD फान्डनि जोहै सानग्रेबेल लामाखौ दिनै बेखेवना होबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खोन्दोसे एलबारि VCDC नुरजनपारा गामियाव P&RD बिफाननिफ्राय SOPD फान्डजों BTR सरकारनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारी बिथांनि अननायाव गोदानै सानग्रेबेल लामाखौ भैरबकुन्द ब्लक कमिटि UPPL नि आफादगिरि मनोज काक्लारि बिथाङा बेखेवना होबाय। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै एलाबारि VCDC नि सिङाव थानाय जुनतु एखेबारे मोनसे गाज्रि लामा बे गाज्रि लामाखौ जा गबिन्द सारनि जुनतु डिपार्टमेन्ट P&RD डिपार्टमेन्टनिफ्राय जुनतु SOPD नि फान्ड बे फान्डनिफ्राय सेन्ड ग्रेभेलिंनि मोनसे बिदि फैसा हरनानै जुनतु खामानि मावनाय जाबाय आरो आसा खालामदों बे लामाया जथेस्थ माने गाज्रि लामामोन बे लामाजों माने गारि मटर खारनायनि बिदि सुबिदा गैयामोन नाथाय दायो जों नुनो मोनदों जे लामाया जथेस्थ मोजां जादों बानायनाया मोजां जादों आरो रायजोनि थाखाय सुबिदा जासिगोन मानो होनब्ला एफा माने भिटोरिया गामियाव जुदि माने बेमार आजार जायोब्ला बेमार आजार जानाय माने बिदि सुबुंफोरखौ माने लांनो थाखाय जो गोबां माने उसुबिदा माने जायोमोन होननानै जों मिथिनो मोनदों आरो रायजोआ माने दिनैयो गोजोननाय फोरमायदों जे बे लामा जानायनि उनाव जोंहा माने थांलाय फैलायनि थाखाय माने जथेस्थ सुबिदा जाबाय आरो रायजोआ माने धन्यबाद होदों जोंनि गबिन्द सारखौबो धन्यबाद होदों आरो UPPL सरकार हिसाबै जि खामानिखौ मावदों बेखौ लानानै रायजोआ माने जथेस्थ गोजोननाय दिनैनि बे बेखेवनाय बे हाबाफारियाव फैनानै बिथांमोना जोंनि गेजेराव जोंनि सिगाङाव माने फोरमायदों। दिनै BTC नि जे डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार आं बिथांखौ गिबियावनो धन्यबाद होयो मानो होनब्ला जों धन्यबाद होनांगोन सारखौ जोंनि बे एलाबारि VCDC नि सिङाव थानाय गामि जितु नुरजनपारा बेयाव बे गामियावबो गोबां रायजो राजा दङ दिनै बे रायजो राजाया बे लामायाव हान्थिनायाव बहुद माने खस्थ भुगिनाङोमोन दिनै बे लामाखौ खस्थखौ नुनानै जों सारनिसिम बे लामानि थाखाय जों आरज बिलाइ होदोंमोन बेयाव सारा जोंनि आरज बिलाइखौ बिथाङा गनायनानै जोंनि रायजोनि बिनायखौ बिथाङा खोनासंनानै जोंनो रायजो राजानो लामाखौ होबाय आरो बे होनायजों लोगोसे जोंनि रायजो राजा दायो बिराद उपकार मोनबाय माने सुबिदा जाबाय दिनै स्कुलाव गथ' गथाय लानानै बिथांमोना फैयोमोन बेयाव बहुद खस्थमोन दिनै बे खस्थआ गैला दिनै दैनि हाब्रुनिफ्राय मुक्ति जाबाय बेनिखाय आं सारखौ रोजा रोजा धन्यबाद होयो आरो लोगोसे जोंहा आरो बिदिनो जानो फैबाय थादों लामाया बे जिखिनि बाखि थानाय लामाफ्राबो कमप्लिट जागोन जों सारनिसिम होना दोनदों आरो अलरेडि जों खोनाखाबाय बे लामाया जासिगोन होननानै आं बेखौनो खावलायनो इच्छा खालामबाय दिनै जों बे ओनसोलखौ जों सिन्ता धारना खालामनानै जों बेबायदिनो सारनो मिथिहोबाय थादों आरो मिथिहोनायजों लोगोसेल' नङा जों आरो बेखौनो खावलायनो नागिरबावदों आङो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ सिन्ता खालामनो आं खावलायदों जों 17 बोसोराव जों मा कन्डिशनाव जों सोलिदोंमोन लामाफोराव बा जोंनि हान्थिनायाव दिनै बे 17 बोसोरदों आरो बे 3 बोसोरदों रुजुनानै रायजो राजाया सिन्ता धारना खालामनानै हेफाजाब लानो थाखाय आं बयखौबो UPPL नि जानानै आं बिथांमोनखौ खावलायदों आरो आं एलाबारि पार्ट 1 नि आफादगिरि जानानैबो आं खावलायदों गोबां समायाव जोंनो रायजोखौ नांगौ जायो बे समायाव रायजोफोरा आंदों लैहोर लैहोर ओंखारगोन आं बेनिखाय रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय बिसिनि सिगाङावनो आङो रायजोफोरखौ हामबाय होनदों आरो जाहा कमल फंबायखौबो हामबाय होनदों जोङो जि खस्थ थाबायनाङोमोन बे लामाजों जि दैज्लांफोरावबो हाब्रु आरो बिदिनो गथ' गथाय फरायनो बेबायदि बिराद उसुबिदामोन खस्थ मोनदोंमोन दायो आरो बेबायदि जोंनो लामा मोजां होनायनि थाखाय आङो जोबोद रंजानाय मोनदों खुसि मोनदों आरो बेबायदिनो मोजाङै जों थाबायलांनो मोनबाय थाथों होननानै आङो आसा लाखिनानै बेसांखिनिखौनो बुंबाय। কি কম এতিয়া আমি আগত ইমান কষ্ট আছিল ৰাস্তা এতিয়া আমি ভালে লাগিছে এতিয়া ৰাস্তা ভাল হৈ আছে এতিয়া আৰু তেনেকৈ ভাল হ'ব লাগে ৰাস্তাটো
আগৰ নিচিনা থাকিব নালাগে এতিয়া আকৌ ইয়াৰ পৰা আকৌ ভাল হ'ব লাগে আমাৰ আগতে একদম পানীতে খোজ কাঢ়িব লগা হৈ আছিল যেনিবা এই সময়তে ৰাস্তা হোৱা নাছিল এতিয়া আৰু আমাৰ কমল ৰায় কিবা এটা পৰামৰ্শ লৈ পেলাই আমাৰ 1 নম্বৰ নদীৰ পাৰৰ ৰাস্তাটো কিবা অলপ মেৰামতি কৰাই দিছে আমালোকে ভালে পাইছোঁ আপোনালোকে আৰু নামটো নাজানো আৰু তেখেতৰ পৰামৰ্শ কৰি আমাৰ ৰাস্তাটো বাদ কৰি যেন তেতিয়া আমি খোজ কাঢ়িব পাৰা নিচিনা হৈছে এইখিনিয়ে মই বেছি বহলাই ক'ব নোৱাৰোঁ